কোনো রেসপন্স রিলিয়া হাঙ্গাকে ব্যক্তিগত নিনি সাকপাং নিন থানে आं साइमान ना मुसुक माने नों एमएलए निनि चुकथाय याकानानि बागै तियादा दं पार्टी निनि दल नि एजेन्डा बलखौ नों साकबाय थांतेब्ला सानि बागै बावहाय क्राक निनि समाय दं सागोन आं खरकसा एमएलए हिसाबै नों जुदि आनो सोंखांखाय जे नोंबो सिगाङाव चिनि अजे तिनटा दाबि मेन सिएए टिप्रालेन्ड एनआरसि नो दाक्तिनो चिनर चालमा खालायनाय चिनि नाहारमुं तो टिप्रालेन्ड अब जतनो सावि मानो दो गे चिनि ताबुक दाबि आईपीएफटी नि मेन दाबि नोंताक जे आनो जे सोंमानि अब कि तिनटा दे मिक्स kai सानाय ना टिप्रालेन्ड नो दे सरायसेर kai सानाय ना जतन एकसंगे दे सानाय आमो सागर दे नङानो नङानो सोंमानि kai थामनि बिसिङाव नरगनि मेन एजेन्डा तो टिप्रालेन्ड न मालिया के नरगनि बसकांनि मुभमेन्ट टिप्रालेन्ड न मालिया माने टिप्रालेन्ड माया अथवा टिप्रालेन्ड मालिया अकबो तो जों ताबो पयतो खलाया खबले टिप्रालेन्ड मालिया फियाबा नरगनि राजनीतिक बासन जेसाफा नोंथों राजनीतिकनि कुशल जेसाफा नोंथों बीजेपी हाफां ताबो साइ दङ अरनि हास्ते हाफां ताबो साइ दङ टिप्रालेन्ड आबो कुनो दिन सम्भव बुंगिया जों केबनक ताबो कग्रिया ख आबो हाय बरगनि अफिसियली स्टेटमेन्ट बरगनि अफिसियली फिरक मुं के हासेनि लुकुरक यासि सुरि दङ आईपीएफटी लीडर रक आईपीएफटी बदल जोंनो थकायै तनि दङ टिप्रालेन्ड मानिया तenya माना नायखानि साइ दङ आ कगनो ताक सोंमुङा जायो टिप्रालेन्ड मानसगलिया बीजेपी सामा हायबा रसगलिया बरक के नरगनि बसकांनि बसक क्राक जवाब बबते है क्राक नि वान समङ बबाय नि साकबाय थांसै बुजिखा नायदि जों जेफ्रु शिलं रक आगि मेघालया 244 चिनि भारतनि संविधान 244 ए बि नों नायनायदि बरक बपिला सिकां स्टेट काउन्सिल तंमानि बरक आमबाय पुसकजागलियानि बागैनो बरक आन्दोलन खालायमानि बिसिंति बरक सेपारेट स्टेट खालायमानका आगि आसाम तंमानि निनि झारखंड जेफ्रु उंगो आपुर लालु प्रसाद यादव संग थामसा अब तो भारतवर्षनि जत बरनो साइमानले जुदि झारखंड उंखा हंकाय आनि साखातै ट्रेन मालना नाङानो खरसा सेन्ट्रल गभर्नमेन्ट मिनिस्टार अमाहायकै साव ते निनि तेलेंगाना रक मानमानि र केबो गसियाबले आपुरके गगसेका तेलेंगाना आन्ध्र प्रदेश नि मुख्यमंत्री गगसेकाबा भारतनि प्रधानमंत्री आपुर गगसेकाबा केबो गसिया किन्तु निनि आन्दोलननि बिसिंति नों सेगैना हारका बर जोंबो सेगैनो मानना हारनाय हेचे जों हायनो आसुगै नगा आसुग तंगै आं टिप्रालेन्ड मानसिनाय इ माननाफो जे गोबां तेइसे चिन तिरप्रा हास्तिबा गोबां मा राजनीति बदल तिप्रा सानि न टिप्रालेन्ड हामजागिया तंखो हायसि जेफ्रु नंनि टिप्रालेन्ड बुहुर माननाय अब तो ताबो गोबां मा राजनीति बदलनि अमाहाय सुदु चिनि तामहिनसानाय आगि जे सीपीएम रक टिप्रालेन्ड न विरोध खालायो सीपीएम सिमिया सीपीएम न करिबा गोबां मा राजनीति बदल न ताबो टिप्रालेन्ड न हामजागिया तंखो इनके बरक से ताबो नंनि टिप्रालेन्ड बुहुर माननाय हिनि साइ तंखो ओंखाय जों बाहायकेले आसो फाचाय गारजि मानबा चिनि टिप्रासा 12.5 लक्षनि बिसिं 12.5 लक्ष न जेफ्रु चिनि टिप्रालेन्ड हिनचिनाय आपुरनो जों टिप्रालेन्ड माननाय आं साइरिका हायसि 12 लक्षनि बिसिं 12 लक्ष आर आजागाव आं एकमत नों बाय ओंगै मानिया फानोंगै मानम जत टिप्रासानो थानसा खरां बायदि सारि माननानि आबो हयतोबा निनि चिनि बक बखनाय फुरि थांमै जों संसारनि कमाय थांबायना आपुरपानो सम्भव दां नों याबो साइमानिया ओंखाय तामनि बागै आबो सम्भव बुंना दे ओंया तामनि बागै नों नायनायदि इतिहास गावा दङ माने इतिहास प्रमाण दं भारतवर्षआव इंग्रेज रक 200 बছর राजत्व खालायलांखा बरनि फायै इंलेन्डनि फायै नों नायदि जोंखाय 2009 बरक 200 बছর अ जागा राजत्व खालायलांखा किन्तु तामनि बागै तिनि भारत स्वाधीन मानखाबा तिनी 200 बছর आन्दोलन खायमानि परे निनि भगत सिंह सुखदेव राजगुरु गांधीजी नेताजी सुभाष खुदिराम बसु जत्तनो निजि साकसाकनो आत्म बलिदान रिलांखायसि जों टिप्रालाननि बागै टिप्रासार खरबसो आत्म बलिदान रिमांखा सादि नङा खरबसो रिमांखा जत टिप्रासा नां खबलिया नासिगलिया आईपीएफटी नि बिसिंग टिप्रालेन्ड नांगौ नै खरांथि सानाय फ्लेग टिनाय रंनि बिसिंग एबा नरगनि जे खरकसार एमएलए रं बिसिंग नरग बसक थानजाबन सायखना रगदि जों ताम एमएलए जों तिरप्रा हास्तेव नायनायदि थानाय विधानसभा नुखना आईपीएफटी नि बिसिंतिनि तिरप्रा हास्तेनि सीपीएम न नरि हरि मानखनाबले आबोके आं साइसुं नों साइसुं अजागा जे जों जे आसुलायतों अ खरनि खरताम दे नरि मानखाबा तिरप्रा हास्तेनि 60% तिरप्रा सानो मोटामोटी तिरप्रालेन्ड हामजागै इलेक्शन सीपीएम न नरना नांसिनाय हिनि नरि रिमानखा
aboni bagin chung tabuk chini ti prasani bagi samung khlai tong bole teruk jeta chini hukumu mukumuru rok hujak bai mani ro chung teruk kai revive khlai kai chung tabuk Agartala airport Maharaja Bir Bikram airport sanamanka Maharaja ni salsa chuti phainai August 19 tarik ni go kai Maharaja achaimani salno chung chuti khlaimanka khlai kamu ang Tripura rajyani IPFT khlainai rokno swngnani musungya IPFT ni Tripura no hamjaya khlainai rokno swngnani musungo chung judi o hasteo NC Debormani netrite 2009 IPFT asayangkai tini Maharaja Bir Bikram airport Maharaja asaimani salno chuti de mankam ang swngnani musungo Tripura rajyani Tripura sarokno haisi tini norok IPFT no kobangma borok kobangma comments khlayo nogo asuk tutui andolon khai nongkhoriya kintu nogo asuk tutui kobangma kok sawo rajniti khlaina ringya IPFT rok Tripura land phali jaka belai kheno lase message ko जों boromri kokma salainai sabo tam khlai tong जों manai lainai मुख्यमंत्री जुदि तिनिबो मानिक सरकार न हुंकाय खलाय देरि खामु एयरपोर्ट नि बुमुं साथे जों नुकजाक बले राजबारी रंग पर्यन्त बुमुं पालतोंनानि बागै बुसुक साइतक लांखा आस्तो बलंग खाय पालतोक सिबायका आबो कि चिनि त्रिपुरा हास्तिनि कुबनि राजनीतिक खायनाय बदल नुगिया दिबा अम हाइनो जों सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट नबो जों बेलाय खेनो साजागिया IPFT जेसेबानो बीजेपी रक तुइ तंग अ बिल न जों अमनो साजागिया आबोनि बागै ताइसिं आं पुजा जे कक सामानि कक सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट बिल न बिल जेफ्रु तिसाजागो NDA गभर्नमेन्ट बाय आफ्रु न IPFT अ त्रिपुरा हास्तो हरसुं सारिखाबले आन्दोलन खालायखाबले गुलि चाखा केस खालायखाबले त्रिपुरावया सारा भारतबर्षव त्रिपुरानि कायसा चिकनसा राजनीतिक बदल इंडिजिनियस पिपल्स फ्रंट ऑफ त्रिपुरा IPFT सिमिसे सिटिजेनशिप एमेन्डमेंट बिल नि बिरुद्धे आफर कक्तिसो सारा भारतबर्ष दिल्ली कलकाता मुंबई माद्रास मेघालय अंथुं के कोनो जागा कक्तिसेबले तिनि सिटिजेनशिप एमेन्डमेंट बिल नि परे सिटिजेनशिप एमेन्डमेंट एक्ट मानि पले ताबुक नायनायदि जत जागान दिल्ली कलकाता मुंबई माद्रास चेन्नाई जत जागान हरनांजाक जदि न आं भारतबर्ष त्रिपुरा निसिमे मुभमेन्ट जेंगै आबो फादर थांका IPFT न खलायो हाया खाया आबो तो ता एक मानि परसे हरचुं सबले राज्य गोबां मा जागा पे बाबो अबनो गसिमान हानाय मुभमेन्ट किन्तु त्रिपुरा निसिमे न पहिला चें मानि आबो IPFT न खलायो हाया जत थानचा मिलिबै दालबिदल पार्टिकुलार सिभिल सोसाइटी NGOs आपदिखे खलाय जागमै इनका आफ्रु जों जेफ्रु IPFT सं त्रिपुराव जेफ्रु आन्दोलन के सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल तंफ्रु इनका ओ जे सारा राज्य माने भारतबर्षनि जत अंग राज्य रक जे तंबायमानि राज्य रक ताक जे हरनां माहिके आ 2016 न जुदि हरनां खांकाय आं वानसुगो आं मनि खलायो बिशकेतु देबरमा मनि खलायो तिनि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल न तंखम कुनु दिन एक मांगला खम हाइसि पेटा गेसे साइमन आमसुन नङा स्लोगानले बिसेस दाखाय त्रिपुरालेन माननानि हिंगा जों हापांग फाइना नांनाय एडिसि हापांग दखल खलायना नांनाय रां बांना नांनाय द बदलनि शक्ति बांना नांनाय जों गोनांना नांग्रानाय हापांना दखल खायना नांनाय आसुलगाना नों बिसेस जाखाय आं आबनो 100% बिसास खलाया ताम हिनमाले जों एडिसि हापांग फाइना नांमानि कायसाना कारण हेकेबा कायसाना नाहारबुं जे IPFT सं एडिसि एरिया न खबिसे त्रिपुरालेन सानो आबन बागै अ त्रिपुरालेन नि जे सानमानि एरिया आबो IPFT रगनि यागो जे साखायपानो उंनानि नांगौ कारण नायनायदि ताबुक जे जे हापां अ जे एडिसि हापां अ एडिसिओ शासन खलाय दङ बरंनि तंमुं सामुं खोनाब्लो जों आं जेफ्रु कलेजाव परै दङ आफ्रु CPM नि गणमुक्ति परिषद नि नेतारक आनि आमचायाव थाङो तामहिनि मिटिं खायबा अमाहाय जनसभा खालायबा फरेस्ट एक्ट बन अधिकार आइन नि बिसिंग 10 नबो दावयाखौ बरनबो बन अधिकार आइन मारिना जागा मारिनाय हिनि पाट्टा मारिनाय हिनि आन्दोलन खेमे सुनु खोनाबले किन्तु तिनि जे गोबांमा रिजनल पार्टी इरक फाइनाय आबनि बिरुद्धे केबे कक्ति साका सब कक्ति साकाबा IPFT तिसावो आबनि बागैनो आं कन्यानि मुसुंगो IPFT सिमिनो कायसा राजनीतिक बदल त्रिपुरा हास्तेव आसायका जे राजनीतिक बदल त्रिपुरा नीति प्रशासन दफारकनो फियगै माननाय हा नरखनायमान